हे लोगोफोर गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिनना लाग्रोनाय जाबाय गोसो गोरबोनिफ्राय। स' गाइस दिनैनि टपिकआ जाहैबाय बिथां बिएम सोदोब चेनेलनि अनार जुन्थु प्रकाश नार्जारी बिथाङा प्रकाश नार्जारी माने इउटुबनि सिअ होनबाबो जायो आरोना। माने बिथाङा थारैनो बिथांखौ एनकाउन्टार खालामनो नागिरदोंमोन नामा आरो सोरखौ एनकाउन्टार खालामनो नोंथांमोना हयथ' बुजियाखैबो जानो हागौ। थाम्बनेइलाव नायनानै मिथिबाय जानो हागौ नोंथांमोना आं जुन्थु टपिकआव नैबे भिडिअखौ बानायनाय जादों आरोखि। स' गाइस अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो दानालासिनो नायलां टटेलि नोंथांमोना बुजिगोन आरोखि बिथाङा थारैनो गावथारनो नागिरमारदोंमोन नामा ना बाथ्राया सैथो ना असैथो। बिथां बिएम सोदोब चेनेलनि जुन्थु अनार प्रकाश नार्जारी बिथाङा थारैनो धमकि होमारदोंमोन नामा बिथांखौ आरोना जानोगै हावरिया न'खरखौ आरो मानि जाहोनाव एनकाउन्टार खालामनायनि खोथा बुंदों बिथाङा। स' भिडिअखौ स्किप खालामालासिनो जाहाथे नायलांबाय थागोन अब्लानो नोंथांमोना बुजिगोन आरोखि। स' होमबा भिडिअखौ आं स्टार्ट जागायनोसै नायलांदो अब्ला। नोंथांखौ प्रकाश नार्जारीया माबा मोनसे खोथा लानानै दम होफैदों मादों होननानै खोनाफैदों। दा खोथाया मामारमोन एसे आदाया फोरमायना होलाय। आदसा आदा मोनसे खोथाबाव बे जे नोंनि सिथ्ला गाखोनाय हिन्जावा प्रकाश नार्जारीनि बिसिमार नामा? आदा जों मोनसे खोथा खोनानानै फैदों जे नोंथांखौ प्रकाश नार्जारीया माबा मोनसे खोथा लानानै दम होफैदों मादों होननानै खोनाफैदों। दा खोथाया मामारमोन एसे आदाया फोरमायना होलाय। सिगाङावनो खुलुमनाय जासिबाय आङो जेनेबा नोंसिनि इउटुब चेनेलनि थाखाय जेनेबा खुलुमनाय जासिबाय आं गोसो गोरबोनिफ्राय। माने खोथाया ओरैबायदि जादों, सिगां मैया मोनाबिलि 6:30 जादों आरो घटनाया जानानै माने आंथ' न'आव गैयामोन बे समाव। माने हिन्जाव दंमोन ओमफ्राय न' खाथिनि मादै दंमोन। बिनि हिन्जावा फैनानै जोंनि न'आव फैनानै माने आंखौ भिडिअ बानायनानै माने हगारदों होननानै भाइरेल खालामनानै होदों होननानै आंखौ बुंफैदों, माने दम होफैदों। बिदिनो बायदिसिना नाना बाना खोथा होनफैबाय, माने केस होगोन माबा होगोन बिदि खोथा होनफैबाय। ओमफ्राय बेवहाय आंनि हिन्जावा आंनो फन हरबाय, आंथ' बाजारावसो दंमोन। फन हरनानै आं हाखु दाखु न'आव माबा बाजारनिफ्राय फैबाय। फैनानै आङो लोगो फैनानै लोगो मोनफैबायबो आं मानसिखौ, जेनेबा बिनि हिन्जावखौहाय लोगो मोनफैनानै सोंबाय आङो मा जादों घटनाया। आंथ' फिसा मोनथियाखैमोन नालाय। उनावहाय गाव बुंबाय भिडिअ भाइरेल खालामदोंनो नोङो। हाब आंथ' खालामाखै बिदि, आं खेबनोबो रोङा बानायनोबो रोङा, आं जेबो मिन्थिया बिनि फारपसै। बिदि बुंनायाव आं भिडिअआ होनलाय होननानै आं नायबाय आरो भिडिअखौ देखायबाय। बे ससे देखायनायाव सानबाय आङो किबा जाने जोंना बे मोनसे आदुंगा बिफां दं नालाय, आं बेखौ सानबाय आरो साननानै नंगौबो खोमा साननानै आं नुजोबाखिसै भिडिअखौ, आंनो देखायजोबाखिसै। बियो माबायावनो नायनो नागिरनायावनो बियो थाबनो हमनानै माने मबाइलखौ बन्द' खालामबाय आरो बियो आंनो देखायाखिसै। ओमफ्राय बिदि देखायाखिसै नालाय आंबो रागा जोंनानै न'आवनो सिरि थाथ'बाय। थानानै ओमफ्राय हिन्जावजों बे मादैजों खोन्थाबाय, नोंखौ पुलिस केस होनो होन्दों माबा होनो होन्दों, माबा न'आव साबोसे मानसि फैदों हिसाब बिदों मादों होनबाय। आंबो बेवहाय रागा जोंबाय, रागा जोंनानै होसोलांबाय आं बेखौ खिथु होसोलांनानै बुंहैबाय आं, सोर बेलाय आंखौ बेथा पुलिस केस होग्रायालाय, आं सोरनि मा मावदों सोरनि मा खहा खालामदों बे खोथाखौ बुंबाय आङो। बेबायदि बुंनायाव उनाव बियो प्रकाश बिथाङाबो लामायावनो दंफैखायो बर्थमान। दंफैनायाव ओमफ्राय बे लोगो फैदों आरो फैनानै आंखौ आसि थुबोदों, लामा ससेनिफ्रायनो आसि थुबोदों। आसि थुबोनानै बिदिनो नाना नाथां खोथा बुंलायबाय माबालायबाय। ओमफ्राय एसे नारा नाथाबो जालायदों आरो नारा नाथा जालायनायाव माने बोखालायबाय। न' खाथिनि मानसिफ्रा फैजोब्बाय, गामिनि मानसिफ्रा फैजोब्बाय। माने बिदिनो माने बेफोरबायदि जानांगौ मानांगौ बे खोथा बुंफैबाय आरो खिन्थु आसलि खोथाया जेबो नंखायामोन आरो नंनाया। बे गावनो आंखौ दम होनाय माबा मोनसे खालामनाय, पुलिसनि टारगेट लानाय आरो बे आं। ओमफ्राय मोनसे आरो खोथा खोनाबावनो मोनदों, बे प्रकाश नार्जारी बिथाङा बे गामिनि आरो नोंसिनि गामिनि खाथिनि सिगाङाव सोरखौबा माने माबा सिलाय लाबोदों मादों, नै लाबोखादों मादों होननाय एसे खोनानो मोन्दों। दा बे खोथाया बेसेबां सैथोमार? एक्सुवेलिथ' माने आंबो मेगनजों नुवाखै, आंबो माने खोमाजों खोनादों हय। माने न' खाथिनि मानसि थ्रुयै खोनादों आङो। आं जेब्ला बेजों नारा नाथा जाखांनानै आंखौ हिन्जावा न'आव बोना लाबोयो, लाबोनानै आंथ' न'आव सिरि थाबाय। सिरि थानानै बियो जे जायगायाव जाथाय जादों बे जायगायावहाय माने
मानसिफोर दंबावोमोन आरो सय एकजन दंबावोमोन, न' खाथिनिबो दङमोन, ओमफ्राय बिदिनो दङ। ओमफ्राय मारै मारै जाखो जिखुनु जाया जानजि थिखोलायनानै लाबोखादों खान्दा बेफोरबायदि बुंलांदोंनो। खिन्थु आंनो बे खोथाखौ आंनि माने खोन्थाग्राफ्रा खोन्थाजोब्बाय आरो। दा बिनि थाखायनो आङो माने एसे गावनो गाव एसे माबा जानानै एसे बेबायदिनो माबा गामिनि मानसिनोबो खोन्थानाय जाबाय आरो आङो। गावबुरानोबो एसे खोन्थाहैनाय जाबाय आं बेबायदि खोथाखौ, माने आंहाबो लाइफनि खोथा दं, भबिसतनि खोथा दं, जेन'बा संसार जालांनायनि खोथा दं। दिनै नङा गाबोन माबा मोनसे खालामोब्ला हयथ' बा लामा ससेयाव बे मालाबा सोरजोंबा माबा जानानै आंखौ एरना हरदों माबा हरदों बेबायदि। आदसा आदा मोनसे खोथाबाव मा होनो बे जे नोंनि सिथ्ला गाफैनाय हिन्जावा प्रकास नार्जारिनि बिसिमार नामा ना मामार? बेखौथ' जों बेखौ मिन्थिया, जेन'बा बिनि हिनजाव ना मा। जोंनि गामियावबो दिनैसिम बिनि फारपसे जेबो मिन्थिया आरो। बिदि सोरबा हिनजावखौ गावनि हिनजाव दोनफैदों मादों, जों हाबा जादों ना जायाखै जों बेखौ जेबो मिन्थिया आरो। माने बियो आंनि सिथ्लायाव बे हिनजावखौ थिनहरा ना माया मिन्थिया, जिखुनु जाया हिनजावआ फैनानै डाइरेक्ट बुंफैदों आरो आंखौ मानो भिडिअ भाइरेल खालामदों, जेन'बा नोंसिनि न'निफ्रायनो खेबथारदों माथारदों बे खोथाखौ बुंफैदों हिनजावा। खिन्थु आं बे भिडिअखौ आं बानायाखै, आं जेबो मिन्थिया, आं बेखौ बानायनोबो रोङा, आं बेबायदि एडिटिं फेडिटिंनि माबा सोमोन्दैनो आं जेबो मिन्थिया आरो। बेखौनो दा बेयो आंखौ बुंफैदोंनो हिनजावनि सिगाङावहाय, जेनेबा नोंसिनि न'निफ्रायनो खेबदों, सोर साबसे मानसि फैया आंनि हिसाब हो, जेनेबा नोंसिनि न'आव साबेसे फैदों सप्ता खनसेनि हिसाबखौ आंनो हो, दानो हैनांगौ नङाबा आं पुलिस केस होगोन माबा केस होगोन, बिदिनो नाना नाथा खोथा बुंलांदों आरो बियो। बेहायनो आङो खोनानानै रागा जोंखांनाय फैदों आरो आंनावहाय। रागा जोंखांना फैनानै आङो होसोलांदोंमोन आरो बेखौ। होसोलांनायाव बियो माने प्रकासाबो लामायाव दंफैखायो जानांगौ आरो, प्रकास बिथाङाबो लामायाव फैनानै थाफैखानायजों जानो हागौ आरो। ओमफ्राय फैनाय लोगो लोगो बे आंखौ नुहरनाय लोगो लोगो आंखौ आसि थुयै थुयै होसोबोदों आरो। होसोबोनानै प्रकास नार्जारिया प्रकास नार्जारिया होसोबोदों आरो आंखौ आसि थुयै थुयै। होसोबोनायाव आङो जेनेबा थाबाय, आंबो थाथ'बाय। थाथ'नानै बे होसोबोनानै बिदिनो नारा नाथा खोथा बुंलायबाय आरो। बुंलायनानै आंखौहाय बायदिसिना खोथायाव हेबफैबाय, हेबनानै बिदिनो उख्रा उख्रि जालायबाय, एसे नाखां नासि जालायबाय, हमथालायबाय, गामिनि मानसिफोरबो फैजोब्बाय, फैनानै बुंलायबाय, बादा होलायबाय। ओमफ्राय बादा होनायाव आङो एसे एनै बिदिनो नारजि नुरजि जालायबाय आरो। जालायनानै जेबो जालायाखिसै। ओमफ्राय आंखौ हिनजावा न'आव बोनानै लाबोफिनबाय। लाबोनायाव आंखौ उल्था आरो आं होसोबोगासिनो थादोंमोन बे। आंथ' नुवाखै, नुग्राफ्रा खोन्थाबाय आंनो गामिनि मानसिफ्रा। खोन्थानानै ओमफ्राय आंथ' सिथ्लायाव खामसालियाव जिरायनानै थाफैबाय आङो, न'नि खामसालियाव जिरायनानै थाफैबाय। बिनि उनावहाय बियो माखासे मानसिफोरनि बे न' खाथिनि बा गामिनि मानसिफोरनि सिगाङाव ज' रायलायबाय थानायाव माबा खोथा बुंलांदों नामा बेयो, माने जानजियाव हमलायनानै नै खान्दा लाबोखादोंमोन बेबायदि खोथा बुंलांदों नामा, मोजांबासो मोजां आंखौ बेबायदि दम होलांदों नामा बिसिनि सिगाङाव। दा बिनि थाखायनो आङो जेन'बा मा खारननि थाखाय आंखौ बेबायदि नोजोरजों नायदों, मानि थाखाय आंखौ बेबायदि दम होदों, जेन'बा आंथ' फिसा फिसौ ओरैनो एसे एनै खामानि मावनानै जाग्रा मानसि, जेन'बा आङो आंनि बिखान्थिखौ दै खालामनानै थाइसे थाइनै खामायनानै जाग्रा मानसि, फिसा आंनि संसार, जेन'बा गावबायदि आङो बेबायदि गावनि खोथा मथे जेनेबा मासावनो 1 लाख 2 लाख आं बेबायदि खामायनो हाया, खोथाथे खोथा। दा बिनि थाखायनो जेन'बा मानि थाखाय आंखौ बेबायदि बुंदों बियो। आरो बिथाङा मोनसे खोथा बुंलांबावदों जाहैबाय गामिनि मानसिफोरनि सिगाङाव, आंखौहाय माने 5,000 10,000ल' खामायो, आं मासावनो 2 लाख 2.5 लाख खामायो। बे खोथाखौ माखौ लानानै बेबायदि खोथाखौ बुंलांदों आङो जेबो बुजिनो मोनाखै। बेनिखायनो माने बियो आंनो माबा मोनसे क्लियार होनांगौ आरो, बियो मानि थाखाय बेबायदि बुंदों। खिन्थु आंहा 5,000 मोन 10,000 मोन आंनि संसारा आं सोलिबानो जायो। बिनि 1 लाख 2 लाख 3 लाख खामायनायखौ आं मेगनबो सायाखै, आं जेबो माबायाखैबो, नोजोरबो नाङाखै आंनाव दिनै। खिन्थु बियो आंखौ मा खारननि थाखाय बेबायदि बुंदों आं बेखौ एसे माने क्लियार खालामजानो लुबैयो आरो बेखौ। बिनि थाखायनो आं बेखौहाय माने खावलायदों आरो, मानि थाखाय बेबायदि जादों।